मोनसे जोबोर मोजां खौरां जे मिया 22 मार्च 2020 मायथाइ आं मोनसे भिडिअ प्रसार खालामदोंमोन जे समर सिंह बसुमतारी मुंनि 52 बोसोर बैसोनि सनितपुर जिल्लानि सासे मानसिया गोमानानै दं होननानै मालदाहिनियाव जे बिथांमोना बिसि फिसाय सानैबो कर्नाटकनिफ्राय फैदोंमोन कम्पानियाव खामानि मावोमोन बिथांमोना फैबाय थानायनि उनाव मालदानिफ्राय बिथांनि बिसिया बिथांखौ नागिरना मोनासै बेनि उनाव आंनिसिम फन खालामनानै जे गावनि हौवाया जि गोमानानै दङ बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायनो होदोंमोन बेनिखायनो आं मिया 22 मार्च 2020 मायथाइ मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेखौ गोबां मानसियानो नुदोंमोन बेनि उनाव गावनि फिसाय समर सिंह बसुमतारीया न'आव सहैबायनो मोनसे जोबोर मोजां बाथ्रा दिनै 23 मार्च 2020 मायथाइ न'आव सहैबाय बिथांनि हौवाया न'आव सहैबाय बिथांनि फिसाया न'आव सहैबाय जोबोर मोजां बाथ्रा आं आनान गसाइनियाव बेखौनो आरज गाबदोंमोन जाहाथे बिथाङा मोजाङै मोजां गावनि न' फारसे सफैनो हाथों बिथांनि बिसिया आंखौ फन खालामनानै खिन्थाहरबाय जे बिथांनि हौवाया न'आव मोजाङै मोजां सफैबाय होननानै जोबोर गोजोनथाव बाथ्रा बे जोंनि थाखाय आरोबाव मोनसे जोबोर गोजोनथाव बाथ्रा बे जाबाय आङो नैबे मार्चनि 2 ना 3 खालाराव आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन जे आब्राहाम बसुमतारी बिथाङाबो सनितपुर जिल्लानिनोमोन बे चिरां जिल्लानि सासे साइन' बरगयारी होननाय सासे सिख्लासाखौ हाबा खालामदोंमोन हाबा खालामनानै बिथाङा तामिलनाडुआव खामानि मावनो थांदोंमोन नाथाय बुङालासिनो थांदोंमोन उनावसो मिन्थिदों आं जेब्ला तदन्त खालामनानै मोनबाय अब्लासो तामिलनाडुआव खामानि जि मावहैनानै दंहैयो बेखौ आं मिथिबाय आब्राहाम बसुमतारीया अक्ट'बर 2019 मायथाइनि अक्ट'बरनि 22 खालाराव गावनि हिन्जावखौ गारनानै थांदोंमोन जा समनिफ्राय थांदोंमोन बे समनिफ्रायनो गावनि हिन्जावजों खेबसेबो कन्टेक्ट खालामाखैमोन एटलिस्ट 5 मास कन्टेक्ट खालामाखैमोन बिनि उनाव बिनि बिसिया आंखौ फन खालामनानै गावनि हौवाया जि बिखौ आलाय सिलाय खालामनानै गालांबाय बेनि सायाव भिडिअ खालामनो होदोंमोन आरो आं बे भिडिअखौ बानायनानै आपल'ड होदोंमोन बेनि उनावनो 3-4 घन्टा थानायनि उनावनो केरेलानिफ्राय फन फैदोंमोन तामिलनाडुनिफ्राय फन फैदोंमोन बे तामिलनाडुआव जोंनि आसामनिफ्रायनो थांनाय बर' सेंग्राफ्रा आंनिसिम फन खालामदोंमोन जे आब्राहाम बसुमतारीखौ बिथांमोना बाजाराव लोगो मोन्दोंमोन होननानै बुंदोंमोन आरो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनो हरदोंमोन आं आब्राहाम बसुमतारीजों रायज्लायदोंमोन आब्राहाम बसुमतारीया आंनो समाय होदोंमोन जे बिथाङा थाबैनो गावनि बिसिखौ लाफिननो थाखाय फैगासिनो दं होननानै बेनि उनाव आङो बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ साइन' बरगयारी बिनि बिसिनोबो हरबाय बिनि बिसियाबो रायज्लायबाय आरो बिसिया आंनो खिन्थाहरबाय जे आब्राहाम बसुमतारीया न'आव फैगासिनो दं होननानै जोबोर मोजां बाथ्रा मार्चनि 12 ना 13 खालाराव आब्राहाम बसुमतारीया गावनि बिसिनि न' फारसे सफैबाय दा जोबोर मोजाङै बर्तमानहालागै आलो गोजोनै संसार जानानै दङ आङो गासै बर' रायजो राजानियाव बेखौनो आरज गाबो जे जों गासैबो बर' फिसाफोरा माबाफोर जुदि प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला दे मदद खालामलायनांगोन जे नोंथाङा माबाफोर जुदि प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला आंनिसिम फन खालाम आंनि फन नाम्बारा जाबाय 9365685596 जायखिजाया समावनो नोंथाङा फन खालामनो हागोन जायखिजाया प्रब्लेमाव आं होमबानिया भिडिअ खालामनानै आपल'ड होगोन बेनि उनाव जायफोर बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैना दङ बिथांमोना हेल्प मोनगोन होननानै आङो आसा खालामो जोबोर मोजां बाथ्रा समर सिंह बसुमतारीयाबो न'आव सफैबाय आब्राहाम बसुमतारीयाबो गावनि बिसिखौ लाफैफिनबाय चिरां जिल्लायाव फैनानै रुजु-रुमु आलो गोजोनै रायजो जाज्लायथों बिथांमोना आं बेखौनो गसाइनियाव आरज गाबो नोंथांमोननियाव आङो बेखौनो खर' गंग्लायो नोंथांमोना आंखौ सासे बर' फिसा हिसाबै दावगालांहोनायाव मदद खालामनांगौ माबायदि मदद दे नोंथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ लाइक खालामनांगौ कमेन्ट खालामनांगौ आरो शेयार खालामनांगौ नोंथांमोना जुदि आंखौ हेल्प खालामोब्ला अब्लासो आंबो नोंथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन